गोजोननाय दं गोजोननायाथ' बुंस'नो हाया माने अख्रांजों हाजों बेसे गोजौ गाहाय बेबायदि जों मोजां मोनो आरो दा दिनैनि बे UPPL लिडारशिप फाउन्डेसन गौमा जानायनि बिसय जाहैबाय आं मोजां मोनदों जोंनि थाखाय मोजां सुबिदानि थाखाय जानाय बायदिसो आं मोनदों मानो होनना बुङोबा बेयाव जोंहा EM सारा फैनानै जिबायदि खोथा बुंना होदों आरो जिबायदि नांगौ बायदि मा होनो जोंनि स्किमफोरखौ बुंथिना होदों बेफोरनि थाखाय जा गोजोननाय दङ आरो माने जथेस्थ' जोंनि थाखाय गोजोननायनि माबा फैदों आरो जेनेबा दिनै दा आंनि मथेथ' फ्राय गोजोननायखौ जों जानाय बायदि मोनदों जेसेबां बुंदों बिथाङा आरो माने हायोबा नांबावगौ बायदि आरो माखासे जेनेबा गामि ओनसोलाव अबेबा साइड लानानै दंबावो जेरै जोंनियावनो एसे दंबावो बेफोरखौबो उनाव मोनबावगोन जेरै दलं लामा एसे आद्रा दंबावो बेफोरखौबो उनाव होबावगोन बेफोरखौ माने जोंहा मिजिंथिनाय दं आरो जिहेतु दिनै नोंथाङा सानो नामा नैबेयाव जिहेतु प्रग्राम जादों बेयाव बेसेबांसो मानसि जादोंमोन नोंथाङा आंनि नुनाय मथेथ' बेयाव खमबाबो 12-13 रोजानि बारा जाना दं औ आंनि मथे गोबां मानसिनि बाना जाय UPPL दोलोआरिनो सुबुं जमा खुंदों फैनानै माबोरै मोनदों आंथ' फैनानै जोबोर मोजां मोनदों जिहेथु सारमोननि माने बेबायदि बिबुंथि लाखिनायफोरखौ खोनाफैनानै गोजोननाय मोनदों गोसोआव जिहेतु UPPL सरकाराहाय माखासे आसनि लानानै खामानि मावदों बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन दाथ' माने जों जिहेथु सारमोननि मावनाय खामानिफोरखौ जों नुदों जाहैबाय दा मोजाङैनो मावलांबाय थादों ओमफ्राय बिसोरनि मावनायाव जोङो गोजोननाय दं गोजोननायाथ' बुंस'नो हाया माने अख्रांजों हाजों बेसे गोजौ गाहाय बेबायदि जों मोजां मोनो आरो दा प्रमद सरकारनि जि सरकार दैदेननाय बे सरकार दैदेननाया खोब मोजां जादों ना गाज्रि जादों प्रमद सरकार दैदेननाय सरकाराथ' मोजाङानो जादों मोजांखौनो मोनो जों जोंथ' आसनिफोरखौ माने मोनजोबथ'नाय जायाखै माखासे जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि दारै एसे मोननाय जाथ'बाय ओमफ्राय बिकास बन्धन बेबायदि जों केन्द्र मोनसे मोननाय जाहैबाय आइजोफोरनि थाखाय गोदान मोनसे आसनि फोसावनानै होबाय बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बेखौथ' जोङो मोनोब्ला मोजां बेखौथ' सारमोना जोंनो होगोन होननानै जोंनि सायाव फोथायनाय लाखिनानै जों मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो गामिनि थासारियाथ' माने जोंथ' जोंनि न'आ लाइमुथियाव नालाय जोंथ' बे सिगांनि समाव 17 बोसोर सलायनाय समावहायो जोङो बिराद माने हाब्रुआव थाबायनो गोनां जायोमोन आरोना BPMआ 17 बोसोर सलायनाय समाव आङो मोनसे माने आं लाजिया आङो साहा दखान होयोमोन सिगां ओमफ्राय साहा दखान होनाय समाव आंनि न'आ गोजान जायोमोन दखानजों ओमफ्राय बे दखान होनाय समाव बिराद हान्थिनो उसुबिदा जायोमोन माने हान्थुसे हाब्रुआव थाबायनानै बेबायदि फिसाखौ बिखुङाव बानानै खस्थ' खालामनानै दखान होनानै जाबोदों आरो आङो ना 7 बोसोर ओमफ्राय बेनि उनाव जेब्ला जोंनि बे सरकारा गठन जायो अब्लासिम आङो साहा दखानखौनो होदों बेनि उनाव आङो माबा मोनसे प्राइमारियाव बिबान मोननानै बेखौ मावनायजों ओमफ्राय जों सारमोनजों जगाजग लाबाय थादों EM सारमोनजों MLA सारमोनजोंहाय रन्जित सार आरो जयन्त सार बिथांमोनजों लोगो लायै लायै जोङो खामानिखौ माने जोंनि लाइमुथि एरिया हिसाबैबो माने दायो सेंग्रेबेल माने जाजोब्बाय फ्राय मोजां जाबाय दा बाखि एसे दंबावो सारमोना मावनो थाखाय थाग थियारि जागासिनो दङ जोंजोंहाय कन्टेक्टआव दंबाय थायो दा सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन
MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।